Di dukan kulibai, mau nggak? खुलुमबाय आंनि मुङा रेशमा दैमारि बे दखान खुलिनाया जाबाय बे डिमाकुसियाव जों हासबेन्ड वाइफजों जों बे दखानखौ खुलिदों सालुनखौ दा बेयाव जाय मानसिफोरा फेशियल आरो आइब्र'ज मेकआप नेल आर्ट जेनेबा बेफोरखौ गासैखौबो मोनगोन आरो बायदि बायदि माने सालुननि जि खामानि मावनो हानाय बेफोरखौ गासैखौबो खालामजोबनो हागोन बेयाव आरो जे प्राइसफोराबो जेनेबा इसिबां हाई नङा आरो एसे मिलायनाय बायदिनो जों मेनु कार्ड बानायना लाखागोन बेयाव नायै नायै गोसो बायदि जाय मा सार्भिस खालामनो हायो बेबायदि सार्भिस लानो हागोन आरो नोंथांमोना जे दिनै दखान खुलिबाय बे दखान खुलिनायनि आगोलाव नोंथाङा बबेयाव सोलोंजेनदों? आङो बेंगलरावनो आं कर्स लादोंमोन बे हासबेन्ड वाइफजों बेयावनो कर्स लादों आरो आङो बेयावबो 7 years आं बेंगलरावनो खामानि मावदों आरो ओमफ्राय बिनि उनाव केरेलायावबो आं मावदों बिनिफ्राय आं गुवाहाटीयावबो मावदों आरो बिनि उनाव जों दा नै डिमाकुसियाव जोङो गावनि आथिं आखाइयाव गसंनो थाखाय जोङो गावनि दखान खुलिनो इस्सा लानानै दिनै जों खुलिनो हाफुंबाय आरो सोरबाफोर थुलुंगा होदों नामा दखानखौ? जोङो न'खरनि मानसिफोराबो जोंनि एसे बिमा बिफाया एसे थुलुंगा होबाय मानो बाहेरायाव थांबाय थानो बेयावनो खुलिदो होननानै ओमफ्राय दा जों हासबेन्ड वाइफनि रायलायनायाव दिनै अपेनिं खालामनो हाबाय। दखाननि मुङा मा? R.B Unisex salon। जायफोरा दिनै बाहेरायाव खामानि मावहैदों बिथांमोना बाहेरायाव खस्थ' खालामनानैबाबो दिनै गावनि जायगायाव फैनानै जेबो खामानि मावनानै थानो हायाखै बिथांमोनखौ मा बुङो? बिथांमोनखौ आं बुंनो दि बिसोरो जाय गोसो गुदुं पार्लारफोराव सोलोंनो गोसो जायफोरा बे लाइनाव गोसो गुदुं मेकआप सोलोंनो माने आंनियाव बेयाव नाम्बार होनाय जागोन बेयाव जाय मानसि सोलोंनो गोसो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो जाय मानसिया गुदुं जेनेबा आङो दाथ' फ्रियावनो फोरोंगोन आरो ना जाय मानसिया गुदुं ओमफ्राय उनाव आङो नेक्स्ट बोसोरफोराव आङो एकाडेमि इदि खुलिनो गोसो लादों आरो दा आङो फ्रियावनो आङो जाय मानसिया एसे एनै सोलोंनो गोसो बिथांमोनखौ फोरोंगोन आरो ओमफ्राय दा आंनि नाम्बारखौ आं होनो जाय मानसिया जेनेबा सार्भिस लानो गोसो फेशियल आरि खानाय बोजानो बेनि थाखाय नाम्बार आं बुंनो हागोन 8134044909 बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बार जाय मानसिया सोलोंनो गोसो आरो सालुनाव सार्भिस लानो गोसो बिसोरो फैनानै लाफैनो हागोन आरो डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजा बिसोरखौबो आं खुलुमनाय जासिहरो मानो होनब्ला बिसोरबो जाहाथे जोंनि सालुनाव हेफाजाब खालामो बिसोरो जोंनो अननाय होयो बिसोरो जाहाथे जोंनि पार्लाराव फैनानै बिसोरबो हेफाजाब होनानै जे सार्भिसफोरखौ खानाय सिननाय जेनेबा फेशियल बेफोरखौ जाहाथे बिसोरो खालामजायो आरो जेनेबा इसिबांबो प्राइस नङा आरो माने मेनुआव लिरनाय दोनखागोन जाय गोसो माबायदि खालामजानो बिदि आरो माला बन्द थागोन नामा?